Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै मिथिजोब्बाय खोब गोसो गोथारै बरायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लाबोदों बे आंनि नखरनि पार्सनेल टपिक मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों बे जाथायखौ नोंथांमोननो फोरमायनो नागिरगोन जाहाथे नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय जाथाय जादों जोंनि बर' माहारि बा ट्राइबेल एज हिसाबाव बयनिबो नखराव मासे नङाबा मानै थायो नङाबा फार्मसेआव थायो बे जाबाय अमा स' बे हिसाबाव आंबो मानै अमा फिसिदोंमोन दङ जाहाथे बुन्दि मासे बुन्दा मासे मास मोननैसो जादोंमोन बिराद मोजां देरदोंमोन देरनाया नाथाय दाखालि मा जाबाय जाथाय मोनसे आंबो हाखो दाखो माने माराना होनाय जादोंमोन एबा माइ नानाय जादोंमोन मेचिन फैनायखाय स' बेयाव जों गामियाव नखरथामाव माइ नानायखाय माने अमाखौ हगारना होबाय फेमिलिया फुङावनो स' अमाया थांनानै बाबा सोरनिबा माइ बारियाव एबा माइ फोथाराव थांनानै माबा नकसान खालामदों होननानै स' बिथांमोना माने माबाफोर होबायदां आरो थिग हिसाबाव जों मोना मोना मा खालामबाय बयबो नखरथामबो मिलायनानै जाहाथे खस्थ' मावनाय हिसाबाव सोरबा मटर सोरबा बिदि होनानै जाहाथे आंबो बयलार सेरसे होनानै बिसोरखौ खस्थ' मावनायखाय बिसोरखौ जाहोबाय बे हिसाबाव जोंनि फेमिलिया नायनो सुबिदा मोनासै आरो मोनालायबाय जाहाथे नखरावबो गोबां खामानि थायो जाहाथे मोसौ लाबोनाय माबा खामानाय बे नागिरनो सम मोनासै थिग बिदिनो फुङावसो नागिरबाय जाहाथे अमाया फैयासै होननायखाय आंबो रायबाय हिनजावखौ मानो हगारनांगौ होननानै आरो बिदि बुंबाय थायो हगारनाङा होननानै थिग बिदिनो माने फेमिलिया सप्तासेयाव साननै बा सानसे बिदि हगारो गेजेर गेजेर आरो आंनाव अमा गन्द्रा न'बो दंखायो मोजां मोननै खथानि पाक्का बानायखानाय दं आरो माखासे औवानि स' थिग हिसाबाव फुङावनो आं नागिरबाय जाहाथे आदै सासेनि नखराव उन्दुनानै दङमोन जाहाथे आंबो मिथिया बिथाङा बुंदों जाहाथे आदार जानानै उन्दुबाय थादों जोंनि नखरावनो दं होननानै बा हिनजावा फैनानै आं हिनजावखौ खिन्थाबाय जाहाथे बै आमुख लाहानाव अमाया दं थां लाना थांनानै हिनजावा थांनानै लाना फैबाय फैनायनि उनाव मा जाबाय अमाया फुङाव लाबोफिनबाय ओमफ्राय लाबोनानै 12थासोआवनो मासेया थैनानै थाबाय आरो मासेया मैया थैदों स' बेमारथ' जायाखै आं साननाय मथे मानो होनबा गोबां खिना लादों माबाफोर मुलि होबायदां बे माइ बारियाव स' बेखौनो आं दुखु मोनबाय जाहाथे बिदि थाबनो स्टेप लानाया बिदि मोजां जायाखै होननानै मानो होनबा बे अमाया जुदि माबाफोर माइ बारियाव बिदि नकसान खालामदोंबा बिसोरो आंनि न'आव फैनानै जाहाथे सांग्रां खालामनो हायोमोन जाहाथे अमाखौ खाना दोन एबा खोबना दोन बिदि नकसान खालामदों माइ बारियाव होननानै आरो नांगौबा मा बेयाव एबा बिनि नकसान खालामदों बिनि हिसाबाव माबाफोर लानो हायोमोन बियो मायानो ला जियानो ला फैसायानो ला बिनो लानो हायोमोन नाथाय बिखौ खालामासै बिथाङा जाय खालामदों बे मुलि होनानै माने होबाय आरो मुलि होआबाथ' थैयामोन अमाया दा मानै अमायाबो थैनानै थाबाय एसे गोबां दुखुनांथाव जाथाय जोंनि गामि ओनसोलावबो बिदि एफा गाज्रि गोसोनि मानसि दं बेखायनो आं बे टपिकखौ बानायबाय जाहाथे रावबो मालायनि बुस्थुफोरखौ बिदि खालामनाङा मानो होनबा गोबां साननानैसो बुस्थुखौ फिसिनाय जायो थाइसे थाइनै फैसा मोनगोन गथ' गथायनि फैसा माबाफोर बायना होगोन माबा इउनिफर्म बायना होगोन बा दा मा होनो गोजां बोथोर फैदों माबा सुइटार बायगोन जेकेट बायगोन बिदि गोबां खोथा थायो बेमार आजाराव थाखा फैसा दरखार जागोन होननानै फिसियो थ' बेखायनो आरो बै जुनार बुस्थु जेबो मिथिया बेथ' मानसिया हगारनायखायसो बे थांदों भुला जोंनि मानसिनिसो न'आव फैनानै बुंबा मोजां जायोमोन आं बिदि सानो आरोना स' बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना बिदि खालामनो नाङा आंखौ जा बिदि खालामबाय मालायनि अमाफोरखौ बिदि अमायानो जा बोरमायानो जा जायखिजाया बिदि बुथारनो नाङा मोजां नङा बियो स' बेखायनो खावलायबाय आं जाहाथे आंनि फोथारावबो गोबां बिदि बोरमाफोरा डिस्टार्ब खालामो माइ जायो अमाफोराबो गाग्लिजोबो थेवबो आं माने न'आव थांनानै खिन्थायो जाहाथे नोंथांमोननि अमाखौ खादे बोरमाखौ खा बिदि स' बिदि बुंनो हायोमोन स' बिदि बुङालासे एकदम मुलि होनानै आंनि अमाखौ बुथारनाय बायदि गोबां दुखु मोनबाय आं बेखायनो आरो जोंनि गामिनि थाखाय आं गोबां खामानि मावनो नाजादों आरो गोबां खामानि मावबाय थायो बयखौबो अनो स' बे हिसाबाव आंखौ एथ्रां अयनाय खालामबाय बिराद दुखु मोनदों आं চ' बेखायनो সেয়েহে মই অনুৰোধ কৰোঁ যাতে আপোনালোকে সকলোৱে যাতে গাহৰি পোহে কিবা এটা দুই পইচা পাম বুলি যে আপোনালোকে যাই কিনি গাৰ্জেনক কওক কিবা ক্ষতি কৰিছে
ক্ষতিৰ বিনিময়ত কিবাখিনি এটা লগ পইচাই লগ ধানে লগ দিলে হয় সেইখিনি কৰিব লাগে গতিকে ইমান অকস্মাত আপোনালোকে এনেকুৱা দাৱাই দি বস্তুক মাৰিব নালাগে কাৰণ অমাত বস্তু কাৰণ মানুহে এৰি দিছে মানুহৰে ভুল গতিকে মানুহক আহিখিনি ক'ব লাগিছিলে যাতে আপোনালোকৰ গাহৰিখিনি বান্ধক জপাই থওক ডিষ্টাৰ্ব কৰিছে তেন্তে ভাল লাগিলে হয় তো নথৈ মই আনন্দিত হ'লোঁ হয় কিন্তু এতিয়া মই বহুত দুখ পাইছোঁ কাৰণ এনেকুৱা কৰিব নালাগে আনৰো কৰিব নালাগে যাতে আপোনাৰো গাহৰি যদি মই এনেকুৱা মাৰি পঠিয়াওঁ মোৰ বাৰীত সোমালে বা মোৰ মেৰত সোমালে তে আপুনিও দুখ পাব মোৰ তামোল মেৰটোত ধুনীয়া ঘৰৰ গৰু আহি জিউৰা ভাঙাই মইতো সেনেকুৱা কৰা নাই কাকো গতিকে সেয়ে মই আপোনালোকক অনুৰোধ জনাওঁ যাতে এনেকুৱা নকৰিব নাপায় আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালীক শিকোৱাহে হৈছে গতিকে এনেকুৱা আৰু পিছত কৰিলে এনেকুৱা বহুত বিপদ হ'ব বেলেগৰ লগত কাজিয়া হ'ব মই কাকো নাম ধৰি ক'ব যোৱা নাই কাৰণ জাষ্ট মই মোৰ ফিলিংটো শ্বেয়াৰ কৰিম যাতে আনৰ এনেকুৱা নহওক যাতে সকলোৱে কিবা এটা ভাবি কয় হয় মানিছোঁ গাহৰি এৰি দিছে আমাৰ ভুল কৰিছে মই ফেমিলিকো যথেষ্ট গালি পাৰি আছোঁ আৰু পাৰি মাজে মাজে কৈ থাকোঁ গাহৰি নিৰিবি তহঁতে কৈ কিন্তু কি কৰিবি আমাৰ ফেমিলি সকলোৰো ভুল এৰি দিয়ে গাহৰি মানে সিও ভাবিলে ইমান সপ্তাহে জপাই থাকক যদি এদিন এৰি দিলে অলপ বাহিৰত কিবা চৰি পৰি খাব ঠিক সেনেকৈ ভাবে আৰু যিটো ধান আছে ইমান দূৰত আছে কাৰণ 0.5 কিলোমিটাৰমান দূৰ তাত যাই কিনি কোনে জানে তাত তেনেকুৱা ক্ষতি কৰিব বুলি সেয়েহে অনুৰোধ থাকিল যিটো মোৰ গাহৰিকেইটাটো মাৰি পেলালে আৰু ঘূৰিটো নাহে আৰু মই কাৰো লগত তৰ্ক কৰিবও যোৱা নাই যাতে জাষ্ট এৱাৰনেছ দিলোঁ ক'লোঁ আপোনালোকে যাতে বেলেগৰো এনেকুৱা ক্ষতি নকৰিব কাৰণ মোৰ পুখুৰীটো যথেষ্ট বেলেগৰ হাঁহ আহি খাই আছে মই মাছ খাইছে বুলি মাৰি দিলে নহ'ব সিহঁতক ঘৰত যাই ক'ব লাগিব নহয় যেন হাঁহকেইটা যাতে জপাই থ'ব বুলি সেয়েহে মেইন মানে মানুহৰ এটা বিকল্প থাকিব ধুনীয়াকৈ জনাই দিব লাগে যদি গতিকে এনেকুৱা অকস্মাত সিদ্ধান্ত লোৱাটো বৰ বেয়া গতিকে সেই আপোনালোকক জনালোঁ গতিকে দুখৰ বিষয় কি কবি গাহৰিকেইটাতো গ'লেই মোৰ লোকচান হ'ল আগৰবাৰতো বেমাৰত মৰিলে এইবাৰতো মানুহে দাৱাই দি মাৰিলে গতিকে কি ক'ব গতিকে মই নিজে সজাগ হ'ব লাগিব আৰু এতিয়া বৰ্তমান সজাগটো থাকোঁৱে তথাপিও মাজে সময় হৈ যায় এনেকুৱা গতিকে জানুৱাৰ বস্তু জীৱ জন্তু সদায়নো ক'ত বান্ধিব পাৰে হয়তো অকস্মাত ওলাই যাবও পাৰে কোনো সময়ত ওলাই যায় কোনো ক'ব নোৱাৰে সেই হয় নাই সেইখিনি শ্বেয়াৰ কৰিলোঁ ছবিখন खालामबाय जायफोरा जोबजासे नायबाय आंनि सिनायनि जानाय गोसो रोजा रोजा साबायखर थाबाय जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज शेयार खालामना लादो आरो बिदिनो कन्टेन्ट माने बे कन्टेन्टआ पार्सनेल कन्टेन्ट आं थेवबो होबाय नोंथांमोना मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो मा सानना माने मोजां नामा माबायदि नोंसोरा साननायफोरा नोंसोरा कमेन्ट खालामबानो जाबाय स बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग